दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरखौ रैखाथि होनो थरसान गावखौनो बावसोमना हाबा मावनाय सानै पुलिस अफिसारनि जिउ खहा। बे समाव बडलेण्ड बुब्लि खौरां बिजोङाव नोंथांमोननिसिम मोनसे फिन ब्रेकिं निउज। दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरखौ रैखा खालामनो थांनायाव सानै पुलिस अफिसारा जिउ गोमानांदों। बे जाथाया आसाम नगाव जिल्लानि जादों। जिउ गोमानाय सानै पुलिसनि मुंफोरानो जाबाय अ.सि. सामजल काकाति आरो कनस्टेबल राजीव बरदलै, सानैबो कानपुर पुलिस थानानि। मिथिनाय बादिब्ला कानपुर पुलिसनि माखासे हानजाया दैबाना जानायखाय हरनि समाव माधुपुर ओनसोलाव नायगिदिंहैदोंमोन। बे समावनो कनस्टेबल राजीव बरदलैया हरखाबै दैयाव गलाङो आरो दैनि फाखना बेखौ बोनानै लाङो। लोगो लोगोनो अफिसार सामजल काकातियाबो गलांनाय कनस्टेबलखौ रैखा खालामनो दैयाव बारजुमो। नाथाय दुखुनांथावै सानैबो दैनि फाखनाव बुसोम जानानै जिउ गोमानांबाय। दासिम जिउ गोमानाय कनस्टेबल राजीव बरदलैनि गोथै देहाखौल' मोनदों होननानै मिथिहोदों। नाथाय अफिसार सामजल काकातिनि गोथै देहाखौ दासिमबो मोननाय जायाखै। एसडीआरएफ हानजाया दा गोख्रोङैनो नागिरगासिनो दङ। बे समाव बडलेण्ड बुब्लि खौरां बिजोङाव नोंथांमोननिसिम मोनसे फिन ब्रेकिं निउज। दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरखौ रैखा खालामनो थांनायाव सानै पुलिस अफिसारा जिउ गोमानांदों। बे जाथाया आसाम नगाव जिल्लानि जादों। जिउ गोमानाय सानै पुलिसनि मुंफोरानो जाबाय अ.सि. सामजल काकाति आरो कनस्टेबल राजीव बरदलै, सानैबो कानपुर पुलिस थानानि। मिथिनाय बादिब्ला कानपुर पुलिसनि माखासे हानजाया दैबाना जानायखाय हरनि समाव माधुपुर ओनसोलाव नायगिदिंहैदोंमोन। बे समावनो कनस्टेबल राजीव बरदलैया हरखाबै दैयाव गलाङो आरो दैनि फाखना बेखौ बोनानै लाङो। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101 536360 700-226-133 9101 536360